खुलुमबाय लोगोफोर आङो दा दंफैयो बङाइगावनि कैथेड्रेल पारिश होननाय नैबे सापागुरियावहाय बेयो जाहैबाय बङाइगाव डायसिसनि मोनसे जोबोद दुखुनांथाव जाथाय सासे दौरि फादार माट्यू दास होननाया थैनानै थांबाय दाखालि एक्सिडेन्टजोंहाय बेजों लोगोसे साबासो सुबुंफोर थैफादों बिसोर गासै 6 जन अन द स्पट थैदों ट्राकजों सौग्रावनानै मेघालयआव दा बिनि गोथै सहखौ कैथलिक नेमनि बायदियै माखासे बिदाय होनाय दिनै हाबाफारि बेयावनो आंबो बाहागो लानो फैदों आरो नोंथांमोनजों बेखौनो आं दिनै शेयार खालामनो नागिरदों आरो दा गोबां मानसि फैगासिनो दं जाय बिथांमोना बेखौ मोजां मोनोमोन बिथाङा जोबोद स्मार्ट सासे एक्टिभ दौरिमोन बेखायनो गोबां सुबुङा बेखौ मोजां मोनोमोन बे हिसाबै दिनैहाय बेखौहाय जोबथा बिदाय लानो होननानै गोबां मानसि बेवहाय ज' जादों आङो दा हाइवेनि खाथियाव गसंनानै दं नै दा गोबां मानसिफोर फैगासिनो दं सिङाव गिर्जा सिङाव बुंनानै दं होनना आङो मिथिदों दा आङो हाबलांनि बेनो जादों कैथेड्रेल होननाय मोनसे पारिश स' लोगोफोर बेनो जाबाय नै कैथेड्रेलनि मोनसे गिर्जा कैथलिकनि बेनिफ्राय नै बेयावनो गोथै सहआ अलरेडि दंफैखायो गिर्जा सिङावहाय बेनिफ्राय नै सिङावहाय बुंजोब्बाय जानांगौ गिर्जा सिङाव बेनिफ्राय दा बाहेरायावनो नै बेबायदि जिरायबाय दा फार्स्टआ जागोन जाहैबाय दा माने मान बावनो थाखाय एबा बिबार बावनो थाखाय बिनि थाखाय बिनान होनो थाखाय नैबे समखौ हगारना होदों बेनिखायनो बयबो माने बेखौ मोजां मोनग्रा बेखौ सिनायग्रा गोजाननि खाथिनि बयबो सोरबा फादारफोर सोरबा न'खरनि फैनानै बेबायदिनो बिबार बावगासिनो दं आरोना दा बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन नायलांब्लानो जाबाय आरो दा नैबे पिक्चाराव होनायानो जाबाय नै फादार माट्यू दास बिथाङानो नायल' जाल' सासेल' आसामिस दौरिमोन कैथलिकनि सासे दौरि आरो बिथाङा सिगाङावहाय जिसुइट्स कंग्रेगेशन होननायाव सांगादाव बिथाङा नेपाल देशआवहाय गोबाव बेबायदिनो खामानि मावबोबाय थादोंमोन बिनि उनावहाय बिथाङा बङाइगाव डायसिसाव जइन जानानै जोंनि ओनसोलावहाय खामानि मावबायमोन दाब गिदिर स्कुलफोराव बिथाङा फरायनाय एबा फोरोंनाय सोलोंथाइ बिथिङाव जोबोद आखा फाखा आरो दामनाय देनाय मिउजिकनि बेलायाव बिथाङा जोबोद आखा फाखामोन जेखौ जोंनि मेगनजोंनो नुदों दे लोगोफोर आरो जायफ्रा बिजों फोरोंजानो मोननाय एबा बिनि स्टुडेन्टफोर जेरै खैला मैला सेन्ट पिटार्सनि जिसास मेरि स्कुल बिजनि आरो दा बर्तमाननि सेन्ट जन स्कुल बारामा नैबेनि गासै साथ्रफोर एबा बेजों मावफानाय मास्टार फोरोंगिरिफ्रा बेखौ बयबो मिथिगोन एबा बुंनो रोंगोन बेनिखायनो बियो मोनसे जोंनि बङाइगाव डायसिसनि थाखाय गिदिर मोनसे लस बिग लस दा नाथाय मा खालामनो खाफाल गाज्रि बिथाङा हरखाबै थैनानै थांबाय जायनि थाखायनो बांसिन दुखु जादों आरो बेजों लोगोसे थैफानाय माखासे साथाम सिस्टारफोर आरो सासे ड्राइभार गारिनि आरो सासे फोरोंगिरि खेबसेनो बिथांमोना 6 जन थैदों जाहैबाय जायगायावनो दा जोबोद दुखुनांथाव दा बे बिबार बावनाय हाबाफारिखौ आं नोंथांमोनजों एसे दिन्थिनोसै बेनि उनावहाय नेक्स्ट भिडिअ'हाय फैगोन बिनि फबनाय माबोरै कैथलिक धोरोमनि फबनायनि नेमा माबायदि बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन अब्ला बेखिनियाव आं नैबे भिडिअखौ दोनथ'बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ फैगोन कैथलिक धोरोमनि फबनाय सासे दौरिनि गोथै सहखौ माबायदि फबनाय जायो नोंथांमोना नुनो मोनगोन दे लोगोफोर